Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नेयै आं गायलायबाय आरोना आङो जबा मोनखौ नेगासिनो दङ आङो। जोंनाव फैनो नागिरदों दा माला मोनफैयो माला माने माला मोनजागोन जाथारबाय आं माला मोनफैबावगोन बिसोरो नेगासिनो दङ आङो दहायनिफ्रायनो। ओइ मुनुआ गाबज्रिदों। फैयाखै आहानाय बिमानै मोनखो नायनो थांदोंमोन नालाय लामायाव फैयाखै होनगासिनो। ओमफ्राय अमनो मा खबर मोजां होमबा नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थादो। फैदोंना फैयाखै मनु खैबार नायफैखो गथ'आ फैयाखै आरो फैयाखै होनना खिथाहैबाय थायो। आहानाय गद नेयै अहालायबायमोन आं ओइनो दासो फैदो। मेरिना मोनफैबाय ना मोनफैबाय आनैनि न'आव। दायो नारें लेमनोसै जोङो दै नोंसोर सानैबो गेलेबाय थायो जिरायनानै दे। नै बाप्पा अय गरमसोनो मोनसेफोरानो गोलोमफ्रुजोब्बाय। थाइबैसो लाबो थाइब्रै इनो गेदेरसिन खोमा नों लेमनायानो। बिगुरावल' गेदेरथारना बिगुराव गेदेरमोन नुनायाव ओमफ्राय लेमनानै टिक्लुक्लु जाबाय। खामानिखौ जबायासो मावगासिनो ओमफ्राय गोलोमनाया आंहासो बांसिन सियार टेबोल रोगानायाव। ओइ देनांगौ नामा बानलुखौ देनोसै आङो बिकास बेसे बुरजा देनांगौ बेसे बुरजा देनांगौ गोमोनखौ ना गोथांखौ? बेखिनिखौ नोंसोरबो जानो हानाय आंबो जानो हानाय। माने आं बांद्राय गोसा जानो हाया नोंसोरथ' बिराद गोसा जाखायो बानलुखौ। सानसे खिनो खारलायलांदों आं नोंसानाव मायबा मोनसे पार्टि दंमोनहाय बेदर जानायाव बानलु गोसाद्रायनि। ओमफ्राय रोंना रोङाखै हानो बिथिं फैनोसै होनानै फैनोसै बिदिना मोना साबिसन अलपमान सिखायनो माने नों हाखादो दे इखो। 10ता होनसै आं दे गोसा बानलुआ इयो खिन्थु माबा गैला बिगुरखौ लेमना दोनदो नों थाइनैखौ बिगुर लेमना दोनदो। माने आं हाखौ दांलामोनब्रा हा नांनाय आया सामब्राम गुफुर बिदोंमोन ना नोङो ज' इदि जानायजों मानायजों मोनाहैखासिगोन जोङो इदि ज' जानो मोनबा इन्टारेस्ट जायो। जोंहानाव दंमोन आगोल बिफांनिफ्राय दानफायदों जोंहा। नोंसानाबो गोथावमोन र' आं माबा लायनोसै माने थांनाय बोसोराव मोनजायाखै आङो। मेरिना होजोबनांगोन नामा बांद्राय जागोन ना होजोबबा मेजेरजों मोनजेराखै मोजांसो सोबालायदों एसे गोदै दं। इखौल' ना बानलु आरो सामब्राम गुफुर देनांगौ फैथारबाय फैखायो। दै लोंनो लायनि र' या आङो सामस होफैनो सामस लाबोनो बावगारबाय। बानलु देनाय सामब्राम गुफुर आरो बानलु होबाय आरोना नै लगायनोसै खिन्थु जों लगाया नै इखौसो लगायनो होदो बिकासखौसो। दे लगायदो मायाव दोनना जागोन दोननाया इयावनो रानदो नैफोरखौ बोख्लायथ'दो हायाव नैयाव माबा आयै हाबाब गैलांबाय बानलु माबाखौसो नोंनाव माइक्र' गोराना नै इखौ मोजाङै सुदों ना नोङो हा ओइ हा जगखौ बोखारहरनाय बिकास माबा जबा जबा होखा इखौ बोख्लाय सुङो मोननैखौबो बुस्थुखौबो थबसिखौबो माबाखौबो साबेसेनि सासे सानै साथाम साब्रै साबानि साब्रै साबा जाखाबाय माथो साबानि जाखाबाय नै। ओइ जागोन ना जाया नोंलाय जाहैथां होनबालाय मुनु हर मुनुनो नैयाव
लागाव नै थुरसिखौ लाना फै प्लेट लाबनो होनाया आलु जानोसै बेंखौ मुनो ओइ आलु बिखाबखौ नाङा इनि आलु बिखाब इनि आलुना थानो हानाय नङा बेफोर आरो दंबावो सिङाव मोनसे नङा जानो हानायखौ जाथि जानो हायाबा गावनो दोनखागोन इयो नोमोन बावबायना गथ' गोदोनोसै ना होमबा ए परबि मोनालायबाय 1 2 3 4 5 जाबायानो संसाबबानि गोजौखान ना दोनहर दोनथ' ओमफ्राय दायो लाबावगोन इलेक्सननि जेखि जालांदो मा इलायसोरनि होनलाय दासो फैनानै इयाव Ini? Misalkan? Nah, जोंखौ भिडिअ लाना होय Hai, stand gaya nama? Stand gaya. Menanai dan naring zumbra zap naik di sini lah. Oh, hilang. Iya roton nih. Yang nih. Haha, ang sih gelum sos. Macam deh. Menbaik na menakhil le. Naring zumbra ya. Mustang. Nah, bigas. Mustang mana menbaik nih? Bandu apa oi. Ang nambah. Bisa yo. Mirnia zat nama anai Mirnia. Neng siapa? Siapa? Mirnia geli kang siapa nih pre? Nah, neng siapa? Ang nih bandu kunang bau musik. Kan? Siapa nih ngok? Lagau. Mulai munwa zana hado ye bandu pun nih ke? Nah bandu apa ini? Bandu apa? Bandu nang pram naik. Lo nang pram naik, พื่อloก็จุดเท่านั้นหนึ่งพี่ก็ทำเบาเดืองเบาเดือJangan hanya pada lagi jelasin sih gimana? Isi lo nang pram di niau. Lo gaya hang tuh semen. Hah, mau nalai nih naring coba di ni. Sudah deh. Boleh aja deh. Wow. Itu bandu ah. Kesat aja. Ani pakai lebih tuh yo. Kamu jaga renang kenang. Apa di gelundang nih? Oh, belum deh. Kontong lo sih kalau belum deh. Bandu bang tuh jadi. Sudah kau mana cuma bandu ke? Dia bandu sana aja. Sudah. Bandu ke sana yakin dia apa? Kira lebih nih. Baju kan alay. Ini nak cuma. Bandu ke. Mohon kesana saya, saya juga sih tahu. Kita jalan nih. Bandu orang kesian lah arbo. Banduan gaya mati. Tombol nih. Ang nang lah hai bandu tak ini. Saya tuh sih, gimana? Karena? Tadi. Asal aja sini. Bandu alu bah, cuma jangan ada yang kerja kasihnya. Nah, bahasa alasan gimana? Ini aku. Mengerai bang nih, terus tahan sih nanti sebelum mbak. Setiap pun lah nama sih. Alu juga. Anga kajum nanti mu jangan jangan. Belum boleh benar boleh nggak? Belum boleh na. Mana yang hantar saya masih jadi? Lalu dia nih sih. Lalu dia. Bothor ni fitai bothorआवनो जानांगौ लागाव बानलु आं जेनखायो दे हाखाथारा आं वाव इनो गथ'आ आंखौ मिनिदैनो नायनाय मिनिनाया मिनिलाय दैनो नायनानै नाहरसुं बानलु जानो हायिखौ बिमानिखौ मिनिलायदोहायलाय मिनिना Padahal jangan lagi. Labu kan labu. Baru sih kesian tak. Kasih sinyal lambat yang warna. Mary. Boleh pilih mana yang saya. Bantu mah kejabai dang baik. Udah kebam dah bahan enggak ada. Kamu juga baba. Mau jang sih pinang nak. Omprai Yang ini. mana? Mengenalai nih sana itu sabai, sana nih muzangku menbaik kesenai menbaik bandu sebang dek kesaja dengar nang ini tak kayak keibaran kang hisab gaya. Sampai next video nunggu kulo kemensikan dini zo saja zo sana nih berat muzang menbayar na. Bye bye logoper, good night, menata bye. Itu baras tanah tadi anu nih. Ekdom jauh benar loh nih. Oh my god. Hai, aku pura dumle pati punane.